लोगोसे नोंथांमोना मोनसे गिदिर कमिटमेन्ट होबावदों जे मोनसे ज' जालायनानै ज' रायलायलायनानै बिथांखौ बख'नायनि सारा उदां अख्राङाव फैथारनांगोन आरो बे हाबा मावनायखौबो मिडियायावल' बुंनानै जानाय नङा आरो बिथांनोबो खेबसे सुबिदा होबावनांगौ होनांगौ बिथांनोबो। हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दं। मा दुर्गा फुजा सोलिगासिनो दङ, आंबो फुजा हैनानै फैदों। बेनि माखासे दृश्यफोरखौ आं नोंथांमोननो एसेब्लाबो स्लाइडलि खोन्थागोन। लोगोसे दतमा बाजारा दे मोनसे बिल्डिं कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दङ, बेखौबो आङो नोंथांमोननि सिगाङाव एसे खिन्थागोन। बेजों लोगोसे जोंहा माखासे पलिटिकेल सिचुएशन अफ बड'स बेनि सायाव फंनैसोब्लाबो बुंथारनांगौ खोथा दङ। बेखौ आङो नोंथांमोननि गेजेराव फंनैसोब्लाबो इम्परटेन्ट जागोन। आङो बेखौ नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जादों। बेजों लोगोसे नैबे बर'नि पलिटिकेल सिचुएशनखौ जों बुंनो थाङोब्ला नोंथांमोन बयबो मिथिखासिगौ। मोननै हान्जानि गेजेराव बिदिनो मोनसेया मोनसेखौ मुं सुलायलायबाय थायो। बेखौ नोंथांमोना बयबो ससियेल मिडियायाव होन लाइभ मोगथाङावनो होन नुगासिनो दं थासारिखौ। दा ओरैबादि मोनसेया मोनसेखौ डाउन खालामलायनो आरो मोनसेया रायजोनि फेभार मोननो थाखाय मोनसेया मोनसेखौ मुं सुलायनानै रासिन बुंनानै डाउनाव दोनलायनो नाजाबाय थायो। सिंजों कल्ड वार सोलिगासिनो दङ, बेखौ जोङो मोनदांखायो। नाथाय बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ ससियेल मिडियायाव रासिन बुंनानै देरहासार जानानै रायजोफोरखौ गोजोन होनो हानाया सम्भब नङा। मुं सुलायनायनि गेजेरजों देरहाबानो रायजोफ्रा गोजोनगोन, रासिन बखिनो हाबानो रायजोफ्रा गोजोनगोन, बे नङा। बे रायजोफ्रा जाफ्रा बुजियै दानि जुगाव रावबो गैला। नैबे पिरियडआव रावबो बुजियै गैला। दा बेखायनो हाबा मावनानै दिन्थिनाय आरो हाबा मावनायनि गेजेरजोंसो रायजो राजा सान्थि आरो डेभेलपमेन्टखौ मोननो हागोन। आरो रायजो राजानि गेजेराव डेभेलपमेन्टआबो जों हाबा मावलायनायनि गेजेरजोंसो, हाबा मावथारनानै दिन्थिनायनि गेजेरजोंसो डेभेलपमेन्टआ फैगोन। दिनै जोङो नुनो मोनबाय मोनसेया मोनसेजों मुं सुलायलायबाय थानाय, रायलायलायबाय थानाय थासारियावनो जोंना दा बावैसो सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय बर' जाथिनि थाखाय बिथां सार बिआर नाब्लाया फिन जिउ जोबजासिम जेलाव सोफिन जानायाव गोबां खोथा दैदेनगिरिफ्रा बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों। मोनसेया मोनसेखौ टारगेट खालामलायनानै बबेबा खेथ्रआव बुंदों, बबेबा मोनसेयाव पेरालाल खोथाखौ बाहायदों। दा नंगौ, सैथो जे नोंथांमोना सारनि थाखाय दुखु मोननाय आरो जेल जाफिननायाव दुखु मोननाय खोथाखौ फोरमायदों आरो बिथांखौ बख'नो थाखाय नोंथांमोना नाजानायनि खोथा बुंदों। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मोनसे गिदिर कमिटमेन्ट होबावदों जे मोनसे ज' जालायनानै ज' रायलायलायनानै बिथांखौ बख'नायनि लामायाथ' दङ। गुनि गियानि नोंथांमोना दैदेनगिरि आयेन कानुनखौबो मिथिखायो। दा बे बुस्थुखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबायब्ला बख'नायनि खोथाखौ नोंथांमोना बे बख'नायनि हाबाफारिखौ मावनांगोन आरो मावथारनांगोन। सारा उदां अख्राङाव फैथारनांगोन। आरो बे हाबा मावनायखौबो मिडियायावल' बुंनानै जानाय नङा। दिनै मावनो नागिरनायखौ मिडियायाव बुंबायबा मावबाय थानायखौबो मिडियायाव होनांगोन, मावखांनायखौबो मिडियायाव होनांगोन। सारखौ जेलनिफ्राय बख'नायखौ नोंथांमोना आरो बेनि फारसे हाबा मावनायखौ फुरा प्रसार खालामनानै होथारनांगोन। अब्लासो मावदों होननानै जों बुजिगोन आरो बिथांखौ उदां अख्राङाव लाबोथारबासो जों रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे साननाय फैगोन। थारैनो बिथांमोना मावमारदों
बर' हारिनि थाखाय जाय बिथाङा बर' हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय बे बिथांखौथ' बयबो पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा लुबैखायोखा आरो बिथांनोबो खेबसे सुबिदा होबावनांगौ होनांगौ बिथांनोबो बिथाङा जाहाथे ओनसोलनि बर' जाथिनि आरोबाव मावबावनो हामारो मानोना बिथांनि जे गोसो बे गोसो सिङाव मोनसे जाथियारि सेन्टिमेन्टआ अराय सम दंबाय थायो बेखौ जों नुनो मोनो बेखायनो दिनै आङो खेबसेबाव दिनै बे बिमा दुर्गा फुजानि दिनावहाय जाहाथे दियार नाब्ला सारा जेलनिफ्राय गनानै उदांफ्राव फैनानै बर' हारिनि थाखाय आरोबाव मावबावनो हायो बेखौ आङो बिमानाव आर'ज गाबहरनाय जाबाय लोगोसे बर' हारिया जाहाथे खौसे जालायनानै गावबागाव हारिनि फारसे सिन्था खालामनानै जाहाथे खामानि मावलाङो बेखौ आङो दैदेनगिरि सारमोननाव रिकुवेस्ट खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जायफोरा जोबजासिम नायबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो माबाफोर भुल गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौ निमाहा होदो स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गोजोन्थों।